सरकाराल' सोलायनानै मा जानो मानसिनि साननाय हनाया जुदि सोलायाबा बेखौथ' परिबर्तन होननानै बुङा। बाक्सानि मुसलपुर मेदाघाट गेलेग्रा फोथाराव UPPL, BJP, GSP आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 700नि बांसिन सोद्रोमाफोरा BPF दोलोआव जगदान। मुसलपुराव UPPL दोलोआ गार्जेन गैयि बायदि जानानै दं, दलनि जेबो नेमखान्थि गैया। मुसलपुर डिस्ट्रिक्ट बे मुसलपुर डिस्ट्रिक्टआव दिनै गार्जेन गैयि बायदि जानानै दं। जायफोरा गोबाव बोसोरनिफ्रायनो दोलोखौ गाबथानानै दोननाय बेफोरबायदि मानसिखौ दिनै UPPL दोलोआ रेसपन्स होआ। सिनियर जायफोरनिखि पुराना दल गाबथाना दोननाय बेफोरबायदि मानसिखौ दिनै दला खुनु रेसपन्स होआखै, खुनु लाइन गैया, खुनु नीति नियम जेबो गैया, खुनु आदर्श गैया। बेनिखायनो दिनै जों जाखिनि BPFनि साननाय हनाय थांखि लानायफोरखौ मोजां मोननानै UPPL निफ्राय जों BPF दोलोआव जयनिं जाफैदों। बे हिसाबै जोङो दुखु मोननानै जिखिनि BPFनि नीति आदर्श बा मिशन आरो भिजन जिखिनि उद्देश्य बेखौ मोजां मोननानै जोङो UPPLनिफ्राय जोङो BPFआव हाबफैनाय जादों। जोंहा मोननाय मोनैजों जेबो खोथा गैया, समाजा थांनानै थानांगौ आरो जौगानांगौ। जोंहा मोननाय मोनैजों खोथा गैया, समाजा थांनानै थानांगौ, समाजा डेभेलप जानांगौ। हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय समाव 17 बोसोराव जौगानायखौ रायजोफोरा नुदों। हाग्रामानि सारनि दिनाव जिखिनि डेभेलप जादों 17 बोसोराव रायजोआ नुदों। सोलायनायनि सार्थआव UPPL दोलोखौ गाबथानानै दोनदोंमोन। दा जोंखौ रेसपन्स होयैनि थाखाय जों दिनै BPF दोलोआव हाबबाय। आरो जों सोलायनायनि सार्थआव आङो बे दलखौ जोङो गाबथाना दोनदोंमोन, खिन्थु जोंखौ रेसपेक्ट बा रेसपन्स दलाव जोंखौ होयैनि जोङो दिनै BPF दलाव हाबनाय जादों। UPPL दोलोखौ दिनै आं 12 बोसोर गाबथानानै दोनदोंमोन। नोंथांमोना सोंनो हागोन आंखौ आलु सिं होननानै सारा बाक्सायावनो सिनायो। UPPLखौथ' आंनो गाबथानानै दोनदों आजि 12 बोसोर। नोंथांमोना सोंनो हागोन आंखौ आलु सिं होननानै मिथियो सारा बाक्सायाव। सोलायनायखौ जों लाबोदोंमोन, नाथाय दिनैनि थारिखआव 3 बोसोर जानानैबो जों सोलायनायखौ नुनो मोनाखै। सोलायनायखौ लाबोदोंमोन जोङो, खिन्थु जों दिनैनि थारिखआव 3 बोसोर जानानैबाबो जों सोलायनायखौ नुवाखै। सरकारल' सोलायनानै मा जानो, मानसिनि साननाय हनाया सोलायाब्ला? सरकाराल' सोलायनानै मा जानो मानसिनि साननाय हनाया जुदि सोलायाबा बेखौथ' परिबर्तन होननानै बुङा। चेनेलखौ आच्चा दिनै जों जयनिं जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय, मानो होनबा बै मुसलपुर डिस्ट्रिक्ट बे मुसलपुर डिस्ट्रिक्टआव दिनै गार्जेन गैयि बायदि जानानै दं आरो खुनु दलनि नियम निथि आरो रुल रेगुलेसन जेबो फल' खालामा। आरो जिबिलाकनिखि जों सिनियर जायफोरनिखि पुराना दल गाबथाना दोननाय बेफोरबायदि मानसिखौ दिनै दला खुनु रेसपन्स होआखै, खुनु लाइन गैया, खुनु नीति नियम जेबो गैया, खुनु आदर्श गैया। बे हिसाबै जोङो दुखु मोननानै जिखिनि BPFनि नीति आदर्श बा मिशन आरो भिजन जिखिनि उद्देश्य बेखौ मोजां मोननानै जोङो UPPLनिफ्राय जोङो BPFआव हाबफैनाय जादों। जोंहा मोननाय मोनैजों खोथा गैया, समाजा थांनानै थानांगौ, समाजा डेभेलप जानांगौ। हाग्रामानि सारनि दिनाव जिखिनि डेभेलप जादों 17 बोसोराव रायजोआ नुदों। आरो जों सोलायनायनि सार्थआव आङो बे दलखौ जोङो गाबथाना दोनदोंमोन, खिन्थु जोंखौ रेसपेक्ट बा रेसपन्स दलाव जोंखौ होयैनि जोङो दिनै BPF दलाव हाबनाय जादों। जिहेतु नोंथांखौ मुसलपुर बेयावबो नेता होनना मिथियोमोन, राइट मा जाहोननि थाखाय नोंथाङा जिहेतु थासेयावबो ओंखारबोखो? बाथ्राया जाहैबाय दला जाबाय रायजोनिसो दल,
रायजोनि दल आरो रायजोआनो श्रेष्ठ रायजोखौ रेसपेक्ट होनो रोंनांगोन आरो रायजोखौ खोथा बुंनायनि अधिकारखौ होनो हानांगोन अब्लासो बे दला थांनानै थागोन आरो रायजोआ खोथा बुंनायनि मोन्थाय जुदि मोनाब्ला बा रायजोखौ जुदि सिबिनो रोङाब्ला बे दलाव थानायनिख्रुइ थायैआनो साबसिन होननानै जों डिसिसन लानाय जादों आरोखि UPPL खौथ' आंनो गाबथानानै दोनदों आजि 12 बोसोर नोंथांमोना सोंनो हागोन आंखौ आलु सिं होननानै मिथियो सारा बाक्सायाव मोनब्रै डिस्ट्रिक्टआव आं अदालगुरि आरो क'क्राझार बा चिरांनि बाथ्राखौ आं बुङा सोरबा लिडारा थांगोन आरो फैगोन पार्टियाव खिन्थु बेखौ गाबथानांगौ लाखिनाया नों आंनि सोरबा सासे गाबथाना लाखिनांगोन अब्लासो बे दला थांनानै थागोन दायथ'आ बयहाबो दं जुदि रायजोनि मोजां खामानि मावनोब्ला लिडाराथ' थांगोन आरो फैगोन बेयाव सोरबा सासे बा सानै लिडारा कर्मियानो बे दलखौ गाबथाना लाखिनांगोन अब्लासो दला थांनानै थागोन कर्मिखौ आगोलावनो कर्मिखौ रेसपन्स होनांगोन कर्मिखौ रेसपेक्ट होनो रोंनांगोन रायजोखौ खोथा बुंनायनि मोन्थायखौ होनांगोन जोंहा मोननाय मोनैजों खोथा गैया रायजोनो होनो होननानै सोलायनायखौ लाबोदोंमोन जोङो खिन्थु जों दिनैनि थारिखआव 3 बोसोर जानानैबाबो जों सोलायनायखौ नुवाखै मानसिया सरकाराल' सोलायनानै मा जानो मानसिनि साननाय हनाया जुदि सोलायाबा बेखौथ' परिबर्तन होननानै बुङा बेखिनिखौनो बुंबाय आं सम मोनब्ला नोंथांमोनखौ लिंहरनानै मोजां शेयार खालामसिगोन धन्यबाद डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस